তাতে আমাৰ 4টা জিলা আছে বিটিআৰত বৰ্তমান নহয় মই ভিজিট কৰিছোঁ মোৰ দায়িত্বটো মই কৰিছোঁ ৰাইজে আমাক মৰম দিছে ৰাইজে আমাক আদৰ কৰিছে ৰাইজে আমাক নতুন চৰকাৰ গঠন কৰিবলৈ দিছে ৰাইজৰ হৈ কাম কৰাটো ৰাইজক সেৱা কৰাটো আমাৰ দায়িত্ব আজি দেখিছোঁ প্ৰত্যেক জেগাতে প্ৰত্যেক জিলাতে আমাৰ 4টা জিলা আছে বিটিআৰত বৰ্তমান সেই 4টা জিলাত ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ বৰ লজ্জাজনক মই নিজে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ এজন EM হৈ পেলাই খুব দুখ পাইছোঁ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টত ইমান কাৰাপশ্যন চলি আছে য'ত নেকি মাইনিঙৰ অৰ্ডাৰ নাই তাত সিহঁতে মাইনিং কৰিবলৈ দিছে য'ত নেকি মানে কাঠ টানিবলৈ অৰ্ডাৰ নাই তাত কাঠ টানিছে সিহঁতে লান্দাং गयबारि नायदो रन्जित बसुमतारी ना जोंहा मानगोनां EM बिथाङा मा बुंदों बै जिथु दाख्लै सोरबा बांलादेशनिफ्राय आइजें लाग्रा हानजा जोंनि बिटिआरआवहाय नोजोर होदों आरो बेनि माखासे आइजेंबो उद्धार खालामनाय जादों दा बेखौ लानानै खोनादों जोंनिया माने अलखदनि समाव माबोरैहाय जुजिनांगौ बेखौ नागारनानै गावजों गावसो बाथ्राफोरजोंहाय हाद्रि सादलानायखौ नुयो दा बिथां EM रन्जित सारनि खुगानिफ्राय मा खोनानो मोनदों रायजोफोर बेबायदिनो जाहोनावनो माने बेबायदि जाहोनावनो जोंनिया नङिखौबो नंगौ होननानै बुंसोलायनायावनो खोथाया बांलाङो आवगायलांदो जा खामानि जा थांखि लादों दफाफोर मावफुंजायाखैनो बेफोरनि सोमोन्दै सावराय रायलाय माव जेंना दङ निजे निजेनो जेंना दङ बेफोरखौ सुस्रांनो नाजा 17 बोसोरनि खोथाखौ आरो फिन खनसे रायखांबावदों बिथाङा जोबोद लासिंसिं दिनै मोनथियै रावबो गैला बयबो मोनथिखायो थेवब्लाबो बे मोनसे खोथाखौ रिपिट खालामबाय थानायानो मोनसे दुर्भाग्यजनक होनना बुंनांगोन न'नि बारियाव मोनफैलायबाय आं नायदो बे दहायनि ओरै नुहुरनाया बैयो ओरैजाय मोनसे बारि दंबावो बेवहाय आं मोसौखौ होना फैबाय नोंथांमोना नुनो हायो दा 17 बोसोराव जे दाङाबाजि जानाय बाथ्राखौ बिथाङा बुंदों যিটো সংঘৰ্ষ আনিলে বড় অনাবড় যেটো আমাৰ মাজত সংঘৰ্ষ সৃষ্টি কৰিলে তেখেতৰ দিনত এই দিনটো আকৌ কোনোবা দুষ্ট চক্ৰৰ মাধ্যমেৰে উচুতিনি দিটো আকৌ হ'ব বিচাৰিছে নেকি এইটো আমাৰ ভয় লাগি আছে ইনভেষ্টিগেশ্যন চলি আছে গৈ থৈ লাষ্টৰ হাগ্ৰামাৰ কাণ্ডটো ঢুকটো নগ'লে হ'ল মই বিশেষ আমাৰ মাজত কথা কৈ পেলাই সংঘৰ্ষ সৃষ্টি কৰিবলৈ নিবিচাৰোঁ হাগ্ৰামাৰ দিনত 17 বছৰে ভাতৃঘাতী যিটো সংঘৰ্ষ আনিলে বড় অনাবড় যেটো আমাৰ মাজত সংঘৰ্ষ সৃষ্টি কৰিলে তেখেতৰ দিনত এই দিনটো আকৌ কোনোবা দুষ্ট চক্ৰৰ মাধ্যমেৰে উচুতিনি দিটো আকৌ হ'ব বিচাৰিছে নেকি এইটো আমাৰ ভয় লাগি আছে ইনভেষ্টিগেশ্যন চলি আছে গৈ থৈ লাষ্টৰ হাগ্ৰামাৰ কাণ্ডটো ঢুকটো নগ'লে হ'ল दा बुंफ्रुनानै होयोब्ला गोबाङानो रागाबो जोंगोन आरो बुंफ्रुनांगौनि गोनांथिबो आं सानाखै मानोना जों मोनथिखायो ना आं मोनसेल' हिन्ट होनोसै डिवाइड आसाम 50-50 होननानै सोर होसिख्रावामोन ना हाग्रामा सरकारखौ गादबनो थाखाय मा खायदा जुजियामोन डिवाइड आसाम 50-50 होननानै दिनै बिथाङा थोंजोङै मा खालामखो बिथांनि स्पष्ट टारगेटआनो गाजिखौ लुबैनानै मावखानायमोन जायनि जाहोनाव जों दिनै मोगथाङाव महर नुबाय दिनै बिटिएडिनि मुंखौल' बिटिआर बानायबाय एरिया डिस्ट्रिक्टखौ रिजन बानायबाय बाखि जोङो बुंनो थाङोब्ला एडमिनिस्ट्रेटिभ जि दङ सोलिबाय थानाय जोंनि बिटिसि बे दासिमबो बाहाल दङ आरो बेखौ बिथांमोना नायहोनो हानाय नङा आरो लोगोसेनो जे 17 बोसोरनि बाथ्रा बुंबाय थादों 17 बोसोर गैयामोनब्ला दिनै मा जागौमोन सानबाबो सानथ्र' हायै बाथ्रा बिथांमोना दिनै
सोसनबाय होनना बुङो, नाथाय बहाथो सोसननो हाखो। दावराव दावसि जानायलाय स्टेटनिफ्राय ओरैनो लिस्टखौल' फोसावबाय, नाथाय लिस्ट फोसावखांनायनि उनाव दिनैसिम हाय खबर गैला। गोबां जेंना सुस्रांबाय होनना बुंदों आरो दंबावो होनना बुंदों, नाथाय सुस्रांदों माबेखौ सुस्रांदों दिनै? फुराना लिस्टनि खामानिखौनो मावबाबो मावख'नो हायाखै बिथांमोना, आरो गोदान मा मावबावगोन। दिनै मोननैसो खामानि मावदों सेन्ट्रेलनि फान्डिंनि, बेबो जाफुंसार महर मोनाखै। लुनानैल' दोनदों, खिन्थु खामानियाव फैया। दा गोबां बाथ्रा बुंनो दङ, आं बुंनो सानाखै, खिन्थु बे आइजें लानायनि फारसे गावजों गाव खिन्थु बेबायदि दाजासै, बुंलायनानै खोथाखौ बांहोनाङा, बेसेयावनो फोजोबनांगौ। आरो जोंबो मिथिगौ, गोबांथार जों दिनैनि समाव नुदों बिथांमोना, जोंहा मानगोनां EM रन्जित सारा नायदो, गोदान फरेस्टनि EM जाजेननायाव बिथाङा मा खालामदोंमोन? दामफार JCB होस्रांदोंमोन, नङासै होमबा? दानिया मा खोनानो मोनखो? दामफार गंसेनि रेट खानानै दोनदों बिथाङा माल लांनो थाखाय। दा बेबायदि अयथासार लुट, लांदां जाजोब्बाय दैमाफ्रा, अन्थाइ बाला सना बायदि नागिरनानै मोनला। दा बेबायदि जावदों। आं बेरायहैदोंमोन, नाथाय बे फट'खौ दिनै होथ'वा, सम दंबावो। समजों लोगोसे आं बे आपडेटखौ होगोन। जायखिजाया हिन्टखौ होना दोनबाय, दामफारनि रेट दङ, LNT JCBनि रेट दङ, आरो बेवहाय खोनानो मोन्दों सानैसो जोंहा फेरेंगा सारनि मानसिफोरबो थाफैयो दाब दाब जायगायावहाय, सोलाय सोल' खालामनानैहाय बिदिनो कालेक्सन जागासिनो दङ। आरो बुंनो थांबावब्ला जोंनि दख'राफोराबो खायसे माहारियारि आफादनि दख'राफोराबो बेवहाय गोबां बायदिसिना टेक्स लादों होननानै अजद फैदों। आरो बे नोंमारगौबो, लादोंबो, खिन्थु बेनि दा बुंनो गियो बिथांमोना, मोखांफोरखौ दिन्थिलायनो गियो। जियानो हक, आं नोंथांमोननो आपडेटखौ होबावगोन। दा बेसेनोसै, न'निफ्राय गाबज्रि हरदों, आं थांनोसै, गोबावथारबो जाबाय मोसौ खानाया। दा गावजों गाव बेबायदि बाथ्रा बुंसोलायनायखौ ज्राब गारनांगौ, रोंखा राखा दैदेनगिरिफोरा मानो बेफोरबायदि बुंसोलायबाय थायो। रायजो नोंथांमोन, लोगो मोनबावगोन नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन, बाय बाय। बेसरफोराबो नै गायदोंमोन ओरैनो एसे, जोंनियावहाय बारा बेसर जाया, अन्थाइबारि नालाय, गोरान रानस्राव बेबायदि।